खुलुमबाय आंनि आरिमु बड' इउटिउब चेनेलनि गेजेरजों नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। आसा खालामो इसोरनि बोर लानानै नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो मोजां दङ। आंबो मोजाङैनो दङ। जास्ट एसे आंना गगा मोननाय गुजुनाया खारद'आ गेजेर गेजेर हामो आरो बिदिनो थान्दाफोर जायोब्ला लोङोब्ला ओमफ्राय एसे बारा दैजों माने गेलेनो माने जोंनालाय हिनजाव मानसि नालाय थोरसि लथा सुनाय दुगैनाय जि जोम सुनाय बेफोरजों एसे बारा सम बारहोयोब्ला जाफिननो नागिरो ओमफ्राय आरो मुलि जानो गोनां जायो बेबायदि जागासिनो आरो ओमफ्राय थांनाय हरनिफ्राय ओरैबायदि अखा हादों हरसे आरो सानसे होनजायो दहाय बेलासि एसे गाबाय बेनि थाखायनो माने दैबाना जाबाय आरोना जोंनावबो गोबां जायगायाव जादों जोंनि जायगायावबो जाबाय ओमफ्राय जोंनि थांलाय फैलाय लामाया एसे उसुबिदा जाबाय हान्थुसिम लोमखादों गारिबो दिहुनलांनो हाया ओमफ्राय माखासे मानि बै साहा साइडआवथ' न' सिंमानि दै लोमजादों बेस्रा आरो हरजों हर दैबाना जानाय लोगो लोगो अमा दाउ माखासेफ्रा माने गोजावलांजाबायनो आरोना बेखौ आङो दहाय टाउनाव दसे 15-20 मिनिटसो अखाया दसे गानाय बायदि जाथ'दोंमोन बेयाव थांनानै खोनाबोदों आंबो बे समावनो अखा गैयैयाव माने थांनानै फैग'नो हाबाय आरोखि ओमफ्राय इउटिउबार्सफोरनि सायाव माखासे मानसिफोरनि गोसोआव माने रं खनसेबो हाबनानै दङ क्लियार जायाखै बिथांमोननि गोसोआव गोबां मानसियानो इउटिउबनि गेजेरजों गोबां गियान सोलोंनो हायो जोंनि बर'आ आथुमसेल'थार जोंनि बर'आ दा बेनि गेजेरावबो जों गावजों गाव जुदि एसे जौगादोंब्ला नायलायलायनो हालायैखौ आङो बांसिन नुनो मोनदों सापर्ट खालामलायनाया खम अनलायनाया खम जोंनि गेजेराव ओमफ्राय बेफोरबायदि माखासे फिसा फिसा खोथाखौ लानानै दावराव दावसि खालामलायबाय थानायनि थाखायनो दिनै माखासे मानसिफ्रा माने इउटिउबार्स होननानै गासैबो इउटिउबारफोरखौ माने गाज्रि नोजोरजों माने गोरोन्थि नोजोरजों नायनो हमदों आंनोबो रायलायनाया जानो नागिरला गेजेर गेजेर माने गगा मोननानै गन्थङाबो साइनास दं नालाय मा बुङो साइनास खस्थ' जायो गेजेर गेजेर थान्दाजों बारा गेलेनो हाया ओमफ्राय बेबायदिनो आरोना जोंनि माखासे इउटिउबार्सफोरनि गेजेरनिफ्रायनो बे खोथाया माने बे कनसेप्टआ माखासे मानसिफोरनि गेजेराव गोरोन्थि हाबनानै दङ बेखौ क्लियार खालामनोब्ला दावरावखौ दावराव जानानै फोजोबनो हाया सिरि थालायनानैसो फोजोबनो हायो दा बेफोरबायदि दावराव दावसिखौ जों गुबुननि गेजेराव दिन्थिलायनो हाया जों गावजों गाव गावनि हारिनि गेजेरावनो गावजों गावल'सो दावराव दावसि जालायदों गावजों गावल'सो बेबायदि दावराव दावसिनिफ्राय आरो मा नायनो बालायनायासो बांसिन जादों बुंनांगोन ना आरो बुंनो गोनां बाथ्राया बेबो गुबुनखौ गावखौ गोजौआव दिन्थिनो गोजौ लेभेलनि गोजौ थाखोनि दिन्थिनो थाखाय गुबुनखौ माने गाहाय लेभेलनि गाहाय थाखोआव दोननानै बाथ्रा बुंनाया बियो आंनि थाखायबा गोरोन्थि खौसेयानो बोलो होननानै जों बयबो मिथिगौ बेखायनो जोङो खौसे थानानै गावजों गाव सापर्ट खालामलायोब्ला मोजां माथो मोनो आरोना दावराव दावसि खालामबाय थानानै बेफोरबायदि दावराव दावसिखौ सिरि थानानै फोजोबलायोब्लानो मोजांसै दा बै दावराव जाग्राफोरनि गेजेराव हाबनानै जोंबो माखासे बायदिसिना बाथ्रा बुंनाङैफोरखौ बुंनायाव नोंथांमोनहा गाज्रि दामोन निमाहा बियो आङो आंनिया जुदि गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय दा इउटिउबनि गेजेरजोंनो दानि समाजाव दानि जुगाव गासिबो मानसियानो इउटिउबनि गेजेरजोंनो गोबां गियान सोलोंनो हायो होननानै आं आगोलाव बुंबाय नंगौ बे बाथ्राया थारैनो सैथो जोङो रोङैखौ सोलोंनो हायो गोबां मिथियैखौ मिथिनो हायो
जेरैहाय देलायनायावनो होन, गाननाय जोमनायावनो होन, माखासे गियान बे गियानखौनो बुं, देहायारि जेनेबा लोमजा साजानि बिथिङावनो होन, एक्सारसाइज ब्याम बायदिसिना गियान, माखासे मेथ्स मेथामेटिक्स साइन्सनि बाथ्रा, माखासे खौरां गोबांखौनो जोङो माने इउटुबनि गेजेरजों जोङो मिथिनो हायो। बेवहाय दा इउटुबार्सफोरा होननानै गाज्रि नोजोरजों बुङोब्ला बियो गोरोन्थि। मानो होनोब्ला बै माखासे गियाननि बाथ्रा जायखौ नोंथांमोनहा जायखौ नायनानै गोसोखौ गोजोननाय मोनो, मिथियो, बै भिडिअनि गेजेरजों मिथिहोग्रा भिडिअ आपल'ड खालामग्रायाबो सासे इउटुबार। दा इउटुबार्स होनोब्ला गासैबो गोग्लैयो आरोखि। बेखायनो नायगिरि नोंथांमोनहाबो बे रं कनसेप्टखौ गारोब्ला मोजां। मानो होनब्ला नोंथांहाबो मोनसे इउटुब चेनेल दङ, नाथाय बेयो नोंथांनि गेजेरजों ग्रथ जानाय जायैया नोंथांनि सायाव सोनारगोन। नोंथांजों बियो इडिट खालामजायाखै हयथ'। नोंथाङाबो मोजां कन्टेन्ट लाबोनानै नोंथांनि रोंनायखौ समाजनि गेजेराव बुहुमाव जुदि मिथिहोनो लुगैयोब्ला नोंथांनि भिडिअ नोंथांनि इउटुब चेनेलाव भिडिअ खालामनानै आपल'ड होब्लानो जाबाय आरो। दा सोरनिबा इउटुब चेनेलाव भिडिअ हगारनायखौ नोंथांमोना खर' साजानो नाङा। बेयो मोनसे गोरोन्थि नङा। गोरोन्थियाथ' जेरावबो थाखायो आरो राइटनि गेजेरावबो रं थायो, रंनि गेजेरावबो राइट थायो। माथो होनबावगोन आरोना, बेफोरखौथ' आरो बुंनानै फोरमायलायनांगौनि बाथ्राथ' नङा बेफोरो। जेरैहाय खुरैसे गाइखेराव जुदि बिसनि थोबसे गोग्लैयोब्ला बेखौ नोंथांमोनहा रावबो लोंनाय नङा। बेखौ बिस गोग्लैनाय बे गाइखेराव गारहरनानैसो लोंखागोन। आरो जुदि गिलाससे दैयाव जुदि गाइखेर थोबसे गोग्लैयोब्ला बेखौ जों बयबो गोथार होननानै सानो। अब्ला थोबसे गोथार जिरादा गोथारानो आरो थोबसे बिस जिरादा बिसआनो आरोखि। जेरैहाय हमनानै ला थोबसे थरथिंसे अखा हादैजोंनो बेसेबा गुवार गोथौ लैथो सोमजिनो हायो। गोबां फिसा खुगायाव गेदेर गेदेर बाथ्रा होननाय बायदि जाहैयो। माखासे बाथ्रा फाव बेफोरखौ बुजियै, बेफोर बाथ्राखौ माने फिसा खुगायाव बेफोरबायदि गेदेर ओंथि गोनां बाथ्रा भावखौ बुजिनो नाजायोब्ला मोजां। दा जियानो जा, आंनि माखासे जुदि गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिबाय। अखा हादोंहाय।